गिबि गिबियावनो जोंनि हान्थामेला बिफाननिफ्राय खुलुमनाय जासिग्रोनाय थाबाय। 31 मार्च फाइनान्सियेल इयार एन्डिं बेजों सोमोन्दो थानाय मोनसे गोनां फोसावथाय दङ। आङो गारि बिगोमा बिथांमोननिसिम बेखौ फोरमायनो नागिरदों जे दिनै 28 तारिख मार्चनि गाबोन 29 तारिख। बे 29 तारिखआव जोंना गुड फ्राइडे अफिसियेल हलिडे। ओमफ्राय ओजोंहाय दंहैबावो 31 मार्चआ सानडे रबिबार गोलैयो। थ' बे साननैया अफिसियेल हलिडे बन्दनि दिन आरोखि। खिन्थु नैबे मार्च फाइनान्सियेल इयार एन्डिंनि थाखाय सरकारनि बिथोन बादियै जोंनि नैबे हान्थामेला बिफाना डिटि अफिसा 29 अक्ट' माने गाबोन शुक्रबार गुड फ्राइडेबाबो बन्दबाबो खुला थागोन। नर्मेलि अफिसा सोलिगोन। आरो रबिबार खालिबो माने 31 तारिख खालिबो नैबे जोंनि अफिसा खुला थागोन। बन्दनि दिनबाबो खुला थागोन। बेनिखायनो सोरबाफोर गारि बिगोमाफोरा माने गावसिनि रेभिनिउ टेक्सखौ होनो दङब्ला बिथांमोना बन्दबाबो अफिसाव फैनानै बे खाबुखौ लानो हागोन। गोजोन्थों। बेवहाय मोनसे गोनां खोथाया जाहैबाय कमार्शियेल भेहिकल्स माने जायफ्रा माने माबा भारा होनाय गारि बेफोर माने सोरनाबा 31 मार्चआव टेक्सआ जोबगोन आरो हमनानै ला। दा बिथांमोनहा 31 मार्चनि सिगां जुदि होआब्ला नैबे 1 एप्रिलावथ' आल्टिमेटलि बिथांमोनहा माने टेक्स फेल जासिगोन ना। गतिके बेनि सिगां होआब्ला जों मोनसे बेबस्था लादों। बे गभर्नमेन्ट इन्सट्राक्सन दङ। जोङो अनलाइन माने बिसोरनि एगेन्स्टै माने इ चालान इस्यु खालामगोन। डेट मिन्स 31 तारिखनि सिम जायहा टेक्स भेलिडिटि दं बिस्रा 1 तारिखआव जुदि फेल जायोबा अट'मेटिक माने 5,000 खरि फाइन नांगोन बिसोर। माने जों अनलाइन माने इ चालान होगोन नालाय। बेनिखायनो नैबे 31 तारिखनि सिगांनो बिथांमोना जाहाथे बे गावनि होनो गोनां जिथु टेक्स बेखौ जाहाथे होयो। बेनि थाखायनो नैबे बन्दबाबो जों अफिसखौ खुला लाखिदों जाहाथे बे खाबुखौ लानो हायो। आं बारे बारे होनगासिनो दङ 29 तारिख खालि गुड फ्राइडेबाबो अफिसा खुला थागोन आरो 31 तारिख खालि रबिबारबाबो अफिसा खुला थागोन। गोजोन्थों। सेरफांगुरि फुंखा बाजार श'रुमाव होगासिनो दं ईद आरो बिहु धामाका अफार। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिमनि थाखाय होगासिनो दं ईद आरो बिहु धामाका अफारजों लोगोसे एक्सचेन्जनि अफार। बाजाजनि बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरा फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमाव होनाय ईद आरो बिहु धामाका अफाराव फैनानै नोंथांनि गोसोनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। ईद आरो बिहु धामाका अफारनि गेजेरजों बाजाजनि गोदान बाइक बायगिरिफ्रा फ्रि हेलमेट, 5 लिटार पेट्रल आरो गुबुन गुबुन एजिउड गिफ्ट्स मोनफानो हागोन। नोगोद रां होनानै बाइक बायगिरिफोरनो रोजासे रां केसबेक हरफिननाय जागोन। 7,999 रां डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो नोंहा नोंथांनि गोसोनि लुबैनाय बाजाजनि गोदान बाइकखौ लानानै थांनो हागोन। बाजाजनि गोदान बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरा 500 रां होग्रोनानै गावबा गावनि गोसोनि लुबैनाय बाइकखौ बुकिं खालामहरनो हागोन। नोंथांनियाव थानाय जायखिजाया मडेलनि गोजाम बाइकखौ एक्सचेन्ज खालामनानै नोंथांनि गोसोनि लुबैनाय बाजाजनि गोदान बाइकखौ लानानै थांनो हागोन। आबुंसिनै मिथिनायनि थाखाय 6003817191 नङाब्ला 7002240725 आरो 9101547892 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै सुलु लानो हागोन।